नोंना जायगाया क'क्राझार बेयाव फैना खै बोसोर जागोन हाबा जाफैनाया आङो 8 बोसोरानो जाबाय 8 बोसोर ना फिसाना 8 बोसोर जाबाय 8 बोसोर 9 बोसोर जाबाय ओमफ्राय मोनसे खोथाखौ सोंबाय बै नोंसिनावथ' बेफोरबायदि दै गैया ओजोंहाथ' क'क्राझारावथ' बिदि दै मोना ओमफ्राय बेयावलाय माबोरै जायगाफ्रा माबायदि जायगाफ्रा माबायदि दा बेयावहाय औ जायगाया जोंना गोदोसोनाय मालाबा फैजेननायाव माबायदि मोन्दोंमोन नोङो फैजेननायावथ' आं दिनानो मोनथिया फैयामोन ना फैयामोन ओमफ्राय दा फैखानानै थांफिनो ना खारफिनलांदोंमोन नामा खारनानै थां बारगोबावनो दालाय फैखानानै बावनोसै थैनाय थांनाय ओमफ्राय मालाबा सानो नामा नों बेयाव थाबाय थाला बेलेगाव थांसै होननानै सानो गोसोआलाय सानबालाय अबाव जानो आं बावलायलांबाय आं हाबा जानाया ओमफ्राय नोङो गोसोथोनानै खारफाबोनाय ना खावना लाबोजानाय आंनि जारिमिना बेसेबा गोलाव माबायदि गोलाव एसे खोन्थादोब्रा मा होननानै खोन्थानांगौ गोसोथोना फैनाय जायगाखौ मिथिखायामोन नों जेनेबा फैजेननायाव माबायदि मोन बेफोर जायगाफ्रा फैजेननायावथ' थांफिनसै नंदोंमोन आङो ओमफ्य दा थाहो बिदिनो बोरैथो थांलाय फैलाय खालामनो ना मानि थाखाय थांफिन लुगैदोंमोन नोङो जेनेबा आं मा होननानै फैखो नंगौना नङा बे जायगायालाय बिदि नंदोंमोन आं माबायदिमोन जायगाफ्रा बै समाव बायदिमोन आं थाबायनोनो रोङामोन खनबेसे गोग्लैयोमोन आङो बबावबा एसे ससे थांबानो औवानि दालां बेसे खुग्लुबलाय गोलैलाय आङो जेननो थेने बेखौ साननानैथ' थांफिननो गोसो जायोमोन आं आं बे जायगायाव आं रायजो जानो हानाय नङा सानदों आरो उनाव सानोबा हाब आं थांफिनगोन दाय सासेमानि आंखौ मानसि बदबाद खालामनानै गालांनाय जागोन ना बिदिबो सानबाय आरो आं हेलौ लोगोफोर बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आङो दिनैहाय नैबे बामोनपुर गामिनिफ्रायनो बेवहाय माने संनाय खावनाय बुहुत लाहार फाहार जादों आं बेनि सोमोन्दैबो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो आङो दायो नैबे बामोनपुर गामियावहाय मानि थाखाय फैदों आरो बेवहाय माने बिथांमोना संनाय खावनाय खालामदों नङा होमबा बिनि सायावबो आं मोजाङैनो लास्टआव बुंनानै होगोन गिबियावनो आंनि नैबे गोसो गोरबोनिफ्राय आङो बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय दिनैनि नैबे बामोनपुर गामिनिफ्रायनो आङो बिथांमोननि गामिनि माखासे मानसिफोरजों रायज्लायनो नागिरदों संग्रा खावग्रा आरो बेजों लोगोसे बिथांमोननि गामिया जे माने हारसा गेजेरावहाय ओरैबो सावथाल माने गेजेराव बिथांमोन गामियाल' बर' गामि दरसेल' दाख्लैबो बिथांमोन गामियाव फैना आं मोनसे माने रायलायनाय लाबोदोंमोन आरोखि सासेया मथरसो नै आदै खुलुमबायलै मा नोंना माबोरै जाय मोखां मोसेब मा जादों जेबो जायाखै नै उखुन्दैया माने हाबनानै मेसेब जादों आं नोंनाव मोनसे बाथ्रा सोंनि नोंथांमोना बेयाव रायजो जाना खै बोसोर जाखो रायजानो जों जन्मआवनो गैयामोन ना नोंना जन्मआ इयावनोखा जन्मआ आंना उगुरियाव होमबा नोङो बेयाव खै सनाव फैनाय गोसोआव दंना बे सनखौ मिथिलांला आं मिथिलाना होमबा बै सन आरो दा बै जायगा आरो दानि जायगा माबायदि जायगाफ्रा बे जायगाफ्रा गोथौ ओमफ्राय दा जेनेबा नोंसिना जे माने ओरैबो माने बेंलाजोबनाय ओरैबो माबायदि औ दङ सारगिदिं राउन्ड सावथाल गोजा ओमफ्राय गेजेराव ओमफ्राय मालाबाफोर माबा उसुबिदा जायो नामा उसुबिदाथ' जाया र' जाया ओमफ्राय दानि माने फैनो नुबाय आङो लामायाव जाबायदि नोंसिना ओरैबायदि आयु गाज्रिथार हाखर हाला दैलाङाव माबायदि जायो बेफोर लामाफ्रा दैलाङाव उसिजोबो गासिबो उसिजोबो ओमफ्राय थांनायफ्राव बोरै थांलाय फैलाय खालामो थांलाय फैलायाव उफाय गैया थांथारनांगौ जायो नालाय दैबाबो बारसोमना थांनांगौ जायो आरो बेबायदि जेला गथ'फ्रा फरायनाय समाव होमबाबो सिजानानैबो थाङो स्कुला जेनेबा बेसेसो गोजान जायो नोंसिनिफ्राय स्कुला जागोन 4 माइल 4 माइलसो जागोन ना ओमफ्राय जेनेबा नोंसोर सानो नामा मालाबा बे जायगाखौ गारना खानोसै होननानै बबाव थांबावनो जोंलाय बेखौ गारनानै रायजाबावनो मालाबा नोंसोरनि गथ'फ्रा होनो नामा जेनेबा बे जायगायाव गारना खानांसिगौलै बाबा बिदिथ' होनो बेयाव थानानै मा जागोन होननानै एफा दैबारियाव ओमफ्राय दा नोंसोरो जोंथ' सानो आरो जों दैबाबो थानांसिगोन उफाय गैया होमबा नोंसोरा गथ' गथायनि फरायनायफ्रा एसे उसुबिदा जायो जेनेबा दैलाङाव लोमजाबा साजाबा बोरै जायो नोंसोर बानना लांनांगौ जायो बानना लांनांगौ जायो माने उसुबिदा जायो माने गारि मथरनि माने सुबिदा गैला नालाय हाब्रु जाजोब्बाय अबेबा दैया लोमबाय बेयाव लाबोनो हाया आरो मेसेंफ्राव दा हायो ओमफ्राय दा जेनेबा नोंसिनाथ' जेनेबा अबे पन्सायतआव गोलैयो नोंसिना दायो दा जोंनाथ' दा पन्सायतआ माबासो
गोलैबाय बरदल'नि आगोल मिसामारिमोन औ दाननानै लांबायना जोंखौ बरदल'नि माब्रै बिदि जालायनांगौ जाखो अबाय गेदेर गोलावफ्रासो मिथिगौ जेनेबाथ' खाथि हिसाबै नोंसिना जेनेबा माबे पन्सायतआ खाथिसिन जोंना बर' मिसामारियावथ' जेनेबा खाथि नङाबा नांजाबनायानो आरो पन्सायतआ ओमफ्राय दा जेनेबा नोंसिना बरदल'नि थाङोबा माबायदि बेसे गोजान जायो बोरै बारनांगौ मा बारनांगौ नङा जेनेबा पन्सायतखौ जेनेबा बारबा आरो मोनबेसे गामि बारनानै मोनहैयो जेनेबा नोंसिना पन्सायतखौ थांबा पन्सायतआ नुवाखै दा साना नायबे माबा खायगामाथि सावथा दलाफारा मिसामारि आरो मिसामारिनिफ्राय आरो दंबावोसो ओरै मोनबेसे गामि दंबावो बेखौ बारनासो बरदल'नि ओरैबायदि गोजानाव गोजान जायो आरो नों सानो नामा जेनेबा बेयाव सोरनिबा खैसा सानाय दं होननानै माबाफोर सोरनिबा खैसा सानायफोर दं होनना सानो नामा नों थानांसिगोन मानो खालामनो एफा गोजान हाया मानो हाया नालाय दा जेनेबा नोंसोर मा सानो जेनेबा दा सानो जोङो दा उल्था आरो जों मिसामारियाव लाबोफिननो सानो आरो माने पन्सायतखौहाय दा बेखौथ' रावबो लाबोनो हायाखै माथो जेनेबा दिनै जे नोंसोरनि गामियाव जे मिटिं जे बानायबाय मालाबाफोर बिदि मिटिं खुंफेरदोंमोन ना सोरनिबा आफादा खुंफेराखै मानि थाखाय खुङाखै सानो नोङो जेनेबा मानि थाखाय खुंनाय बेखवार बे जायगाफ्राबो माने अखा बाखा जाबा हाब्रु दैब्रु जायो बोरि जायगा गैया बेनि थाखायनो उसुबिदा मोनो आरो आदसा ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर गामियाव साख्रि मावनायफ्रा गामियावनो थायो ना बेलेगाव थायो जोंनि साख्रि मावनायफ्रा जों गामियाव सासेबो गैया गगामुआव गोजा ओमफ्राय रायजो जानाया बेयाव ना ओजोंहाय बेलेगाव रायजो जानाया ओजोंसै आरो रायजो हाबबाय फैयो हा हु दं सोरनाबा साख्रियाफ्रा हा हु दं नों बामुनफोरनि नोंना जोनोम जायगायाव बमोन जोनोम जायगाया जोंना बेयावनोखा जायगानि मानसि जायगायावनो थाबाय बेलेगाव थांदिया हाब जायगाखौ नायनाथ' नोंसोर बेलेगावथ' थांनांगौमोन ना दैबो बारियो बिदिसो होमबा ओमफ्राय नोंसोर दैज्लाङाव माबायदि जायगाफ्रा हाब्रु जायोना मालाबा सानोना जायगाखौ गारनानै अबा थांसै होननानै सानो मालाबा माथो खालामनो उफाय गैयाना दा जोंना जोनोम जायगायानो बेनो जाबाय नालाय बेयावनो थानांगौ गथ'फ्रा मालाबा होनो ना गथ'फ्रा होनो आरो सम जेनेबा जोंनि जायगाफ्राथ' जेबो सुबिदायानो गैया गारि मथरनिबोथ' जोंना हान्था मेला गैया गोजानाव थांनो गोनां जायो थाबायनानै जोङो हान्थिनो गोनां जायो जेनेबा हमना ला दिनैसिम जेनेबा नोंसोर गामियावहाय बेफोरबायदि बर'नि आफादारिफोरा जोंना मिटिं खुंनाया खेबबेसे जाखो बोसोरबेसे जाखो जोंथ' दा नुनायाव एबसुनि मिटिंखौ जों दासो फार्स्ट लोगो मोनदों धोरोमनि मिटिं जेनेबा खननैसो जाबाय आरो जेनेबा रायजो जानाया खै बोसोर जाखो नोंसिना बेयाव रायजो जानाया जोङो दा बुंनो थाङोब्ला 22 बोसोरसो जाबाय 22 बोसोराव दिनैसो खेबसे एबसुनि मिटिं जानाया वाव नोंसोर माबा सानो नामा माबा जोंखौहाय गाज्रि मोनदों होननानै सानो नामा जेनेबा आफादफोरा बेफोरबायदिथ' गाज्रि मोननाय गोसो गैया होमबालाय मानो जेनेबा देग्लायसो खुंफैनांगौ जाखो होनना जेनेबा माबा मोनसे सानदों नामा नों जोंनि सिगांफोर खुंफैदोंमोन खोमा जों बेखौ खोन्थानो रोङा आरो दा नुवाखै आदसा जेनेबा नोंनि थाखायबा नोंनि जायगाखौ नों माबायदि मोनो जोनोम जायगाखौथ' जों इसेबां गाज्रि नेग्लेक्ट खालामनो हाया मोजांबो मोनो आरो ओमफ्राय जेनेबा नोंसोर गामिनि एकदम जेनेबा ओरैबो बेंखननायाव नोंसोरनि खाथियाव मा गामि दङ जोंनि बेंखननाय गामिया सारिय'फालिजों सोब बेलेग जाथि आदसा सावथाल गोजा ना मोनसेल' गामि मालाबा नों गिनाय फैयोना जोंनाव गिनाय गैया लामाफोरखौ नायबाथ' माथो बेलेग आं दहायथ' ओरैबायदि गिबोबाय जेनेबा बयबो गिखायो आरो जों दुखु मोनो आरो माने लामा सामा फैबाबो माने मोजां बानायनायाव बांद्राय गोसो होलाया थिग আছে बेबायदि खोथा नङा होमबा थिग আছে गोजोननाय थाबाय दायो नै बिथांमोना माने साहा लांनो रेडि जाहैबाय आरो ना बामोनपुरनि माखासे आइजोफोरजोंबो रायलायबाय बिथांमोननि खोथा ओरैजाय नै दिनैहाय जेनेबा नोंथांमोनावहाय गामि दरबेसेजोंहाय बे मिटिंखौ खुंनाय जादों दा जोंनि खुंनाया मिटिङा गामि दरसेयानो बामोनपुरल' जेनेबा खै गरसो दं नोंसोर गामियाव 40 दं जेनेबा नोंसोर गामियाव दिनैहाय बेफोरबायदि मिटिं खुंनो मोननानै गोसोखौ माबायदि मोनदों मोजां मोनदों मोजां मोनदों आरो ना आदसा ओमफ्राय दिनैसिम जेनेबा नोंसोर गामियावहाय मा आइटेम बानायनाय जादों बेवहाय जेनेबा जानाय लोंनायाव अमा दं अमा जायैया ना दं ओमफ्राय बिदिनो भाजा दालि बिदिनोसै आरो ना ओमफ्राय नोंसिनि माखासे गामिनि थासारिफ्रा माबायदि जोंनि गामिनि थासारियाथ' मा बुंनो माने लामा सामा गाज्रि फैनाया नै गाज्रि संफैनांगौ खस्थ'यै फैनांबाय बिथांमोना फैनांबाय आरो खस्थ'यै लामा सामा जायगाखौ सोलायनायखौ लुगैना लुगैया नों
मोनबाथ' जायगा सोलायनो सोलायनांगौ दा मा खालामनो नङा होमबा मा खालामनो मालाबा सानो ना जायगाखौ गारनानै बेलेगाव थांसैलां होननानै आं बिदि सानो दैज्लांफ्राव खस्थ' मोनसे जायो आरो दैबाना दैबानाया जेरै साहानि फैनानै जों गामिखौ नारसिन फैयो दला जायगा दामानि नारसिन फैयो आरो बारा जाफैयो ओमफ्राय जेनेबा नों बाजैखौ बबेनिफ्राय लाबोखो बाजैया नोंनाव गामिनो माथ' नोङो सोंनानै लाब गैलालै जायगानि मानसि नङा होमबा जायगानिखा नालाय ঠিক আছে आं ओरैनो थांसै र' बिसोराफ्रा संनायफ्रा मुखुब गोलोमब्लाबो आरोना नै जानायाथ' लाहार फाहार जाबायानोसै ना फंबाय जाबायना संनायफ्रा जाहांबायानोसै माथो गोलोमलायबाय सान्दुङा देग्लायसोबालाय नोंसोर गामियाव फार्स्ट माबायदि जाहोनो सानखोब्रा औ औ जानो हागोन ना बेबायदि खोथा बरिया ना ঠিক আছে दे गोजोननाय थाबाय आं ओरै थांनि र' अमा बेदरबो ना मासानि गोलोमजोबो बेसाद खस्थ' खालामबाय ओइ बाजै माबोरै खबरा माबायदि मोजांलै आंनो नोंखौ नांगौसो दसेनि थाखाय माबायदि देलाय माबायदि दे बुंदोसो दानो बुंखादो दे दानो बुंखा सोमदो बेसिगाव बुंखा नङाबा खिसुमान आंखौ दा रागा जोङो ना बेबा मा खोथालै सेपारेट खोथा रायलायनायबा नोंना खबरा बुंदो र' बाजै र' आच्छा ओमफ्राय बाजैनाव बबावमोनलाय जायगाया नोंना जायगाया क'क्राझार बेयाव फैना खै बोसोर जागोन हाबा जाफैनाया 8 बोसोरानो जाबाय 8 बोसोर ना फिसायानो 8 बोसोर जाबाय 8 बोसोर 9 बोसोर जाबाय ओमफ्राय मोनसे खोथाखौ सोंबाय बै नोंसिनावथ' बेफोरबायदि दै गैया ओजोंहाथ' क'क्राझारावथ' बिदि दै मोना ओमफ्राय बेयावलाय माबोरै जायगाफ्रा माबायदि जायगाफ्रा माबायदि दा बेयावहाय औ जायगाया जोंना गोदोसोनाय मालाबा फैजेननायाव माबायदि मोन्दोंमोन नोङो फैजेननायावथ' आं बिदि होननानै मोनथिया फैथाराखै फैयामोन ना फैयामोन ओमफ्राय दा फैखानानै थांफिननो ना खारफिनलांदोंमोन नामा खारनानै बारग'बावनो दालाय फैखानानै बावनोसै थैनाय थांनाय ओमफ्राय मालाबा सानो नामा नों बेयाव थाबाय थाला आं बेलेगाव थांसै होननानै सानो गोसोआलाय सानबालाय अबाव जानो आं दै गारदों दे दै गारदो दे बाजैया मा जाबायना आङो दिनैहाय नैबेयावहाय आरोना बामोनपुर गामियाव दहायनो होनखादोंमोन आङो बिथांमोन गामिया एसे माने बेकवर्डआथ' बेकवर्डखा माने थांफैनो सुबिदा जेबो गैया थेवब्लाबो बिथांमोननि माखासे रायजो जानायनि बेलायावहाय बिराद जायगानि माने उसुबिदा जायो आरोखि नोंबो क'क्राझारनिसो आइयै हाबा नोंबा नोंजों रायलायनांगोनलै आङो बेसे गोबाव जाखो नोंसोरो जेनेबा बेयाव हाबा जाफैदो ओरैजाय नोङो बावलायलांबाय आं हाबा जानाया ओमफ्राय नोङो गोसथोनानै खारफाबोनाय ना खावना लाबोजानाय आंनि जारिमिना बेसेबा गोलाव माबायदि गोलाव एसे खोन्थादोब्रा गोसथोना फैनाय जायगाखौ मिथिखाना मिथिखायामोन नों जेनेबा फैजेननायाव माबायदि मोन बेफोर जायगाफ्रा थांफिनसै नंदोंमोन आङो ओमफ्राय दा थाहो बिदिनो बोरैथो थांलाय फैलाय खालामनो ना मानि थाखाय थांफिन लुगैदोंमोन नोङो जेनेबा आं मा होननानै फैखो नंगौना नङा बे जायगायालाय बिदि नंदोंमोन आं माबायदिमोन जायगाफ्रा बै समाव माबायदि आं थाबायनोनो रोङामोन खनबेसे गोग्लैयोमोन आङो अबावबा एसे ससे थांबानो औवानि दालां बेसे खुग्लुबलाय गोलैलाय आङो जेननो थेने बेखौ साननानैथ' थांफिननो गोसो जायोमोन आं बे जायगायाव आं रायजो जानो हानाय नङा सानदों आरो उनाव सानोबा आं थांफिनगोन दाय सासेमानि आंखौ मानसि बरबाद खालामनानै गालांनाय जागोन ना बिदिबो सानबाय आरो आं ओंखायनो माने नोङो सानै सुनै थाबाय आरो आं खस्थ'ब्लाबो ओमफ्राय दायो जेनेबा ओमफ्राय दा जायगाखौ दा नों माबायदि मोनखो होमबा जायगाखौथ' आं दा जेबो सानला गावनिनो एकदम आंगो गामि होननानै साननानै थाथारबाय आरो आंनि ओइ गावनि जोनोम गामिखौ बावनानै बेखौ आंनि आंगो गामि साननानै दङ आरो दैज्लांफ्राव माबायदि जायो नों दैज्लाङावथ' आगोल आं फैनाय समावथ' बिराद खस्थ'मोन ओमफ्राय दा एसे मोजांनिफ्राय मोजां माबायदि थांलाय फैलाय जायोमोन बे समावहाय बाननानैसो लाङोमोन आंनो खनथाम खनब्रै बानजानानै लांनांगौ जादों नों जोंना लोमजानानै थैजोबबाय ओमफ्राय दानाथ' मटर गारिबो सोआ साइकेलबो हाबा बाननांगौ जाबायना हस्टेलबाबो आयौ आं बिदियाव थांनो हाया होननानै आं ससे लामा थाबायलायो थेवबाबो हाथारा हाया नालाय दे होमबालाय बानजालांनाय होननानै बानजाबाय आरो ओमफ्राय दा बिदिनो खस्थ' मस्थ'यैनो दा बिदिनो दंथ'यो आरोना ठीक আছে होमबा दा जेनेबा नोंसोर गामियाव जे मिटिङा जे जाबाय बेखौहाय जेनेबा नोंसोर माबायदि मिटिंखौ मोजाङैनो जादों बायदि सानो ना माबायदि जादों मोजाङैनो बायदि मोनदों आरो मोजाङैनो बायदि मोनदों दा बिदिनो गथ'फोरनि थाखायबो दा बिदिनो एसे मोजां फैजोबदों आरोना ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर गामियावहाय जेनेबा साख्रि मावग्राफ्रा खै गरसो दङ साख्रि मावग्राफ्रा ओमफ्राय दा बे गामियाव दंना गैला साख्रि मावग्राफ्रा बे गामियावथ'
दा फ्रायैनो गैला उनाव खारखोजोबो एसे मोजां जाबाथाय खारखोयो नोंबो सानो नामा मालाबा थांसिगोन होननानै आंथ' उनावबा मा जायो फिसाफोरनि दिनाव बिदिबो सानो आरो आं सानो आं बे गामिखौ गारनानै थांलाबो सानो बैयाव थांलाय बैयाव थांलायबाथ' जायाना ओमफ्राय दा फिसाफोरनि बेलायाव मालाबा थांनांगोन ना नङो आरो बिदि सानो आरोना